Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जोङो आं दाखालि बावैसो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाखादोंमोन दिल्लीयाव थांगोन होननानै ओमफ्राय दा दिनै थांसिगोन आरो जों ट्रेन गाखोसिगोन दायो रङियावहा हरनि 10:30 आरोना ट्रेना ओमफ्राय दा जोङो रौतानिफ्राय रङियावहा थाइग्रोखानांसिगोन आरोना मानोना ट्रेना बिथिंनिफ्राय थाङा नालाय जोंनि रौतानिफ्राय गुवाहाटीनिफ्रायसो फैगोन ओमफ्राय दा जोङो रङियावहा नेना थाहैसिगोन आरो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों ओमफ्राय बिदिनो दिल्लीयाव सहैनानै मा नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ लाबोनो हायो नाजानोसै आरोना ओमफ्राय जाय नोंथांमोना आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो आंनि भिडिअखौ नायखांनानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथांमोना कमेन्ट हरबा मोजां मोनो ओमफ्राय जों खेराइसो मोसानो थांगोन नालाय ओमफ्राय भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना खेराइ मोसानायखौ हायोना हाया नायनोसै भिडिअ लास्लाबबाय थानोबो हाया मानोना मोसानाया बिराद माबा जायो नालाय बिनिया थान माने भिडिअ लाग्राबो ग्रोबसो लांनाय जायो नालाय मानसिफोरखौ आग्लाय सिग्लाय लांनाय जाया नाजानोसै जेसांखिनि मोजां भिडिअ लाबोनो हायो ओमफ्राय बेरायनोथ' मोनो बेरायनायनि भिडिअखौथ' लाबोखागोन आरोना नोंथांमोननिसिम बिदिब्लाथ' दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै लोगोफोर आं दायो सिराखौ ट्रेनाव जानो थाखाय एवना लानोसै आरोना ओमफ्राय सिनि एसे होनानै एवना लांनोसै ओमफ्राय ट्रेनावहा सादो जालांबाय थानोसै आरोना ट्रेननि ओंखामखौ जानो हाया नालाय लोगोफोर बेनिखायनो आङो बेबायदि एवना लाबाय आरो ओमफ्राय दायो रेडि खालामना लाजोबनोसै मोजां एवनांगौ होमबानिया स्रेमैनो थायो सिनि एसे होनानै दैस्लोब ओमफ्राय सादो जालांबाय थादो ट्रेनाव आरामसेनो नै दा रेडि जाजोब्बाय बेगाव सोना लाजोबखाबाय ड्रेसफोरखौ गासैखौबो दा थांनोल'सो नांसिगौ टम गारि नेगासिनो आरो दा थिखांनो हागोन ना हाया लाखावजोबनांबाय जाग्राफोरबो केमेरा स्टेन्ड आरो दंखौसो जाब्स नै बेयावहा मोसानायनि जिनिस नै दाहाल थुंग्रि लाबाय दाहाल थुंग्रि नैबे जाबस्रिं बारदै सिख्ला मोसानायनि बारदै सिख्लायासो मेन बारदै सिख्ला मोसागोन ओमफ्राय दाहाल थुंग्रिबो मोसागोन ओमफ्राय बागुरुम्बाबो मोसागोन आरोना मोनथाम रेडि जाखाजोब्बाय नै बावगारिनि लाना दोनखाबाय गारियानो सफैयाखै दाबो नै गारि गाखोबाय लोगोफोर ओमफ्राय दायो धिराज लाहानाव थांनोसै धिराजखौ लानानै डाइरेक्ट स्टेसन थांसै आरोना धिराज दा आंबो जागोन आरो ओमफ्राय बेलेग लोगोफोरा दहैनो थांगासिनो सहैसिगोन खोमा बिसोर जोंनि सिगां थांबाय जोंहा लेट जाबाय एसे आं दा धिराजखौ लांनो फैबाय आरो जे हाद्रि बोरै ओइथिं बायनांगौमोन जोङो आयौ थफ्लाया नै लोगोफोर दायो गासिबो रौता स्टेसनाव ज' जाबाय आरो नै ओरैथिं सानै सफैलायबाय ओमफ्राय दा रङिया स्टेसनसिम थांसै रङिया स्टेसनाव 10टायाव आरो ट्रेना लामायाव बायनो हागोन रङियाव 10 थाखा 20 थाखानि पियास नागिरदो नै जा खाख्रेबनो नै जोंनि आयु खामखौ मना थानांगौमोन माबा सोग्रा मा थांनो नागिरदों माबानिया पिकेनिसो बिनिया ट्रेन सफैसिगोन लोगोफोर नेगासिनो नै स्टेसनाव
Joma enjoy. नै जोंनिया मास्टार बाबुआ लांग्राया मा जाहोगोन? मा जाहोगोन जोंनो? मा जाहोआ? नोंनो जाहोजोबनांगोन गासिखौबो। बे 10 थाखाखौ थुख्रा थुख्रा थांनाय जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गासिबो फ्रि होननायबा ओमफ्राय रुङियाव मेथाइ जानो लुगैबा जाहोबावनोसै रुङियाव बेरायखागोन माथो आं बेराय हिनजावा माथा खाबारि दुखु जासोबायला दाबो रङिया मोनला लोगोफोर दायो नै जोङो रङिया सफैबाय ओमफ्राय दायो नै जों दख'ना नागिरदों मोसानायनि दख'ना सेक लानो नागिरदों आरोना मोसानायनि दख'नाया एखे नङाब्ला गाज्रि नुयो नालाय बेनिखायनो दा गासिबो एखे लानोसै आरो मोनसे हलसेल दखानावनो लानोसै बुधबारमोन आरोना दखाना बन्द' गोजासोमोन ओरैबायदि माने जों मोखां सोमजोब्बायमोन माने जों न'निफ्राय दख'नाखौनो लाबोखायाखैमोन नालाय टेनसन जाजोब्बायमोन दखानखौ बन्द' नुजोबना ओमफ्राय जेन तेन जोङो फन नाम्बाराव कल खालामना दखाननिखौ लिंहरबाय आरोना ओमफ्राय फैबायबो लिंहरनाय लोगो मोजां मोनबाय जोङो बेबायदिसो जानांगौ नङाबा जों ओरैबायदि माने मा बुंगौमोन आरो जों जेबोखौनो बुंनो रावानो गैला जागौमोन दुखुआनो नै दा जोंनिया लावगा मास्टारा दख'ना नायगासिनो हनै सारा जोंनिया दख'नाखौ इखौनो लानाय जाबाय आरो नैबे दा नायनायखौ मोजां नुसोदों मोजांसिन नुदों नुनायालाय नङा दा गोजौनिया लाबोसिगोनबा नायनोसै नायनोसै र' नै लोगोफोरा आंहाबो हजों मोनैबा ब्लाउस नांगौ नालाय दख'नाजों गाननो ओमफ्राय नायबाय आरो बेरायबा दख'ना गानना बेरायनोसै समायनानो नै जोंनिया दख'ना दखानिया नैबे साइडआवहा गसंना थाबाय थानाय गस्ला फाख्रा गाननायानोमोन आरोना बे आदाया बिराद हेल्प खालामबाय जोंखौ बे फैयामोनबाथ' मा जागौमोन जोङो ओरैबायदि उपाय गैया माने बोरैबा मोनसे जाद्रायसिगौमोन आरो माखौ लाबोगौमोन जोङो जेनेबा रङियासिम सफैखाबायमोन नालाय ओमफ्राय आं लोगोफोरखौ मोनसे खोथा बुंनोसै आरो नोंसोरबो दख'नाफोर नांगौबा बाजै फेशन रङियायावहा थांबानो जाबाय ओरैबायदि मोजां मोनो आरो दामखौबो एसे खमावनो मिलायना हरो आरो नोंथांमोना थांनाय नायबा मिन्थिगोन थांबानो जाबाय जोंबो नै बेखौ लाजोब्बाय आरो 8 खान लाबाय जोङो Hele. Ikla mansida. नैबेबो सासे जोंहा ब्लगारा बेबो ब्लगार आंबो ब्लगार नैथिं आंहा ब्लाउस नायनायनि हांखुर माखौ लागोन माखौ थागोन जाजोब्बाय मोजां नुदों आं गासिखौबो बिराद मोजां ड्रेस दङ दख'नाफोराबो ब्लाउसफोराबो नों बासिनायखौ देखायदोंब्रा आङो
मा लादों धिराज जोंनायनि थाखाय नङा नै र' बेफारिया दिनैसो हरावसो जोंनिया दख'नाखौ खादो ना होगोन आरो ना नोंखौ दायो साफायना नोंनि दखानखौ नोंसानि दा बियो दे गेमस्ट्रिनोबो खिथिसिगोन आं एबार नोंबो थायो न' लोगोफोर ओंखाम जाहैलायनोसै नै जोंहा रङियायावहा जमा जमा दासो दख'ना बायना फैदोंमोन आरो नै जों थांलायनोसै ओंखाम जानो मेंजोब्बाय दिनै ट्रेन गाखोआगौमानि इदिनो जासिगोन जों मेंनाया रङियायावहा ओंखामानो गैया हटेलाव जों ओंखाम जानो नागिरदोंमोन ओमफ्राय दा बेलेग हटेलाव थांनो नागिरदों आरो जि मेंबाय दख'नायाबो दिनै बुधबार ना हटेला बन्द' गोजा दखानफोरा बन्द' जाजोबा आरो रङियानिया ओमफ्राय दा जेनटेन दखानिखौ लिंहरथाबनानै बायबाय आरो जों ओंखाम जाग्रा गासिबो ओंखाम उखैजोब्बाय चलो आय गिलु बालु ओरैनोबा मदाय दंखायोनो नै लोगोफोर रङिया स्टेशननि खाथियावनो दं आरोना मोनसे हटेल बर'नि बाजै हटेल बेयाव जोङो ओंखाम जाबाय बियो खुला दंमोन आरो नै लोगोफोर जानोसै जोंहा ओंखाम मोनजासिगोन एबारसो उदैया सान्ति जाग्रोसै दे जादे इसने सफायाखै ट्रेन सफायसिगोन लोगोफोर दसेल'सै ओमफ्राय आराम उन्दुना थांबाय थानोसै एबार नै मानसिफोरा गोजांजोब्बाय नै जों गोजांबावाखैसो सानैया बिथांदो आंदो गोजांबावाखैसो बेरामि बियाबो आथिं लेंग्रा जाना दङ ट्रेन गाखोनोसै लोगोफोर थांबाय थानोसै आराम उन्दुनानै नै खिरा बायनाय 10 थाखानि आं number 15909 down Dibrugarh town Lalgarh junction Awadh Assam Express is सफायसिगोन ट्रेना number 1 Anugrahpuri उन्दुनो ओंखारजोब्बाय 11टा 10 नै लोगोफोरथाय जों बिहार सफायबाय ओमफ्राय बेखौनो बारग'नो हाया मोनथारो गोजान मानि बिहारानो सासे गथ' थाइबें फानफैदोंमोन आरो जा गथ'आ फिसासाथारमोन ओमफ्राय जानोबो लुगैखादोंमोन आं जाबाय आरो थाइबेंखौ जि गोथावमोन टेस्टिथारमोन आरोना नै गथ'आ जि स्पिड लेबखायो